मा जाखो मा लाबोदो नायनि मा लाबोदो बिमाया डक्टराव थांदोंमोन फिसाया मा लाबोखो नायनि मा लाबोदो वाह स्लाइम वाह बेखौ मा खालामगोन नोंलाय एफा नन्दिता बादि बाल्टिंआ आयै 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 गासै लालाय नायनि बाल्टिंखौ हमलायगासिनो नायनि वाह वाह नायनि मोजां दिन्थिलाय मोजां दिन्थि लोगोफोरा लुबैगोन वाह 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 मा दङ बख'लाय नायनि देलाय देलाय दे मोजां बाथ्रा देनाय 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 बख'नाय नायनि मा दङ आंबो नायाखैनो नायनि मायाबा स्लाइम मा मा जिनिस बेलाय मा खालामोथाय इफोरदो आयै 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 बेसेन गोसाबो लादो जां लागोन र' एफा मुवा दं आरो मा मा लाबोखो गोसोम गोसोमाव आंनिया दा बेराम मुलि माखासे नै बिनि उनाव नोंबो लाबाखै बहि बे नोंनि गांनै आंजोंबो माहाय लाबायदों मुला दे जादो दे मुलि डक्टरा मा बुंखो होमबा मा जाना नायनो बिनि उनाव सोंदो ready sugar kau nak asim ba apa ayo sona neng gele lu bidungman dia ada gele belas reng ayo nah aja kai sunala neng aja kai sunala ya pagorom nah ini yang deh mama lah bener wanita anai nembah wah kalar semua temba tak gelena tosina gelena kena gorom dry deh mana gorom dry di sini deng kedeng kai modem ni kai dem muli makas lebay muli mana molam se muli yang mahal se muli kan dosta selap gitu ini mau komplit kan mana sih course kan mana tadi sama yang lain ada dokter deh jadi skop kemana nih saya nanya borok pun berada di puji berada di bola mana itu umen dokter umen sih oh